你别笑。Hello guys, दिन भिडियोखौ जागायनोसै इयावनो नायलांबाय थादो जोबजासे भिडियोखौ जागायनोसै नायदो मोसागोन दे आङो हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय YouTube चैनल नोंथांमोन साफ्रोमखौ आं YouTube चैनलनि गोदान भिडियो बरायनानै लाग्रोनाय जाबाय मोनसे बुस्थु प्रश्न फुदिगोन आं मन्दिरखौ मा थाखाय फालियो आया दे बानाय हेलो गाइस हाय हेलो गाइस दिनैनि भिडियोखौ जागायदों आरो बिखौ थांसै जागायनायनि बादिनो आगोल दिनै फार्स्ट फैदों आरो फैजेनाखैमोन दिनै भिडियो खालामबाय दं आरो भिडियोखौ दिनै इयावनो जागायनोसै नायलांदो जोबजासे आरो माने इयाव खदाय दैमायाव दाहा गारबाय थायो आरो मानो मानसि थैबासो नङा इसा आरो इसा मैगं दङ इसा नायलांनो हासिगोन आरो नै मैगङा इयावनो आदामोना गायदों आरो जानो थाखाय दाम बारा ना मैगं गायखानोथ' फैदो दिनै आं दैमायाव थांसै मा होनदोंमोन खोथाफिननाय खोथाफिन मा होनदोंमोन फुजा होनांगोन ना मा होनदोंमोन नोङो किल' गायनांगोन ओरैनो जाखांदों हेलो गाइस मा नायगासिनो बाबु काटरि नै जों आनैया फिलिम खोन्थिना होबाय दं आबैनो जिबु लाइजोबोर जिबु इनो गोलैदो जिबुआ इनो सेस थैबाय मासे मा बुरजाथार जोंनिया बुथारसै इदिबा जों आरोथ' सेस्ला फैबाय थानाय जादोंमोन मासे न'आव हाबलाय सेस्लाफोर थाफैलाय Doyo Biết tao Mai gì thằng Ben thì đã đi Yes, Pak. Santa Filipina.
latar mau mana? Mak aku tuh kurang bidang kayak biman saja mundur itu kumlai. Apa video kantor? Ini. Kau lu lah bedong. Bagainya sola, oh itu barulah. 你别笑。 मा बेलाय मा सोदों बोग्रि बोरो Esor. Sachi lu kayak karena. Lighter kena aja ya, Boy. Lighter kena mana? Man gelau. Guys kita ni. Lighter kena lu kak. Lighter kita man gelau kak. Ini lighter lah. Lighter kena, kita lighter.